मानसिया दुरबल जाबायना Ano lalasin na ni? Ano siya? Na Poppy na gaban exam dong idis pore kasin Poppy asan dong ako. Maya. Fruit. Good. Reng dala yakin ya? Dala ya bu? Delirdi? Dala kemana? Dance. Delirdi. B-R-A-N-C-S. Branch. Porya. Reng baita gotwa? Nai laire khepse? Hey guys, welcome to my YouTube channel. Dinin मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। टुडे भिडिअब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो। ना पपि? पपिनि लेखा फरायनायखौ नायलांबाय थादो। पपिया लेखा फरायनो नागिरदों। गाबोन पपिना एग्जाम दं आरो ना ओंखायनो। सा लोंग्रोना लानि सा लोंनानै लेखा फरायगोन ना पपि? फै। फै। Ist अबाव? आयौ सान्दुं नै लाल सा लोंनोसै। आयौ बेबो मा भिटामिन बेलाय? दाउ मानै जाखानोसै दिनै। मासेखौ बुथारखाना लाबोबाय नामाहाय? आयौ नै मानै जानोसै जोंहा। मासे सेम लकेल दाउआनो ना? नै दाउ साफा खालामदों आङो। मानै नालाय। नै मासेया सेरबेसे जागोन थाय दाउआ? फुनोनो रोङा आंखौ। आयौ नै माबा बुदों। बेलुन निसिना होबायसै। जोंहा दिनै मानै दाउ जानोसै। पपि जागोन ना जाया? नै देखायलाय ओरै देखायलाय। नै देखायलाय गुमैनो ओरै। नै मानै जानोसै। माजों संजागोन? माजों संनाय जागोन मिन्थिया। बिया माजों जागोन? सबायजों दाउ। संनोसै गोदानोसै गोदाग्रोनानै संनोसै आरो। गोदानै स्टार्ट खालामबाय नै जोंहा। नै जोंहा दाउखौ एवनो नागिरबाय आरो ना। माने बे साराया गोसोमा माबा पापर एवदोंमोन दानि बेनि थावावनो होबाय आरो। ओमफ्राय ओरैजाय भाजि एवबाय दं नै। आलु ओमफ्राय कुन्दुलि आलुजों कुन्दुलि आरो। नै जोंना बेदरा मोनबाय। खोमसि जादों जोंना न' सिङा। नै जोंना बेदरा जानो थाखाय रेडि जाबाय आरो ना नै मोनबाय। जानोसै दा ओंखाम। A few minutes later. नै ओंखाम जाखांनानै जोंहा ड्रागन फ्रुइट आपेल कमला जालायनोसैलाय। नै आपेल जानोसै जोंहा। ड्रागन फ्रुइट डिब्रुगड़ थांनायाव लाबोफादोंमोन आरो ना बेखौ। बेयो कमला ड्रागन फ्रुइट ग्रीन आपेल रेड आपेल।
नों ड्रागन फ्रुइट जागोन ना जाया नै जानोसै जोंहा बोरो माइनाया नोंगौ दा बेखौब्ला जाबाय जानोसै जोंहा Red color come on. I'm a white color. ड्रेगन फ्रुइट जाफेरनायाखै आरोना दिनैसो फार्स्ट टाइम जागोन आङो White. व्हाइटसो जागोन खोमालै गुफुरसो जागोन दां जों दाख्लै जानाया रेडसोमोन ना पिंक पिंकसो दा रेडसो होनफ्लांदों पिंकसोमोनथ' आरो White color. I'm a white. White in it. नै व्हाइटसो सिथा सिथा हाखादो इदिनो गाव गावबागाव जिन्ना जादो दाख्लैनि बायदि बिगुरैनो जाफाबायब्रा जा जक्कर जागोन बिगुर जायाथ' इयो गोजासो जा आं इदिनो दोन्दोंमोन ना ओमफ्राय बियो लाबाय होबाय इदिनो अरस'ना जानाया কোন গছং মুনো I didn't they were not. Huh? मिस्ट्रिनि मा दावराव जाबाय थाखो मा मिस्ट्रि नांगौ I didn't No banana. सोरनि न' बानायनो जाथिं सोलायो नामा मालाहा ए थिङालाय मा जाखो आयु आयु गोलैबायसो नै केতিয়া যাব थोरसिया फिसाद्राय जाबायलै होमबा गाबोन थिं सोलायनोसै আজি আনি এই পে সাবিখন আছে না হা সাবিটো আছে না একে সাবিখন নাই কোনটো টিংটো হলাব এই সোয়াল থকা রুমটো এই সোয়ালি দিন ভাড়া আছে Did they go for nine? दे जादो बयबो जादो माइनायाथ' हाबनायावसो थाबाय मानो सिङाव मबाइल नायगासिनो खोमायो हलाय जानोसै हलाय ड्रागन फ्रुइटआ এই কুলা নিমখ দিলো আকৌ নাই गोखैसो माथोलाय কুলা নিমখ দিলো ভাল गोखैसो ना ड्रेगन फ्रुइटखौ जाना नायनो र' जाबाय आं जानो मोजां मोनाखै जाना नायनोसै नै गोथाव मोनाखै आङो गोथावसो मोनदों गोथाव मोनाखै आं गोथाव मोनाखै गोथाव मोनदों नों ड्रेगन फ्रुइटखौ नोंलाय आयौ पपिया गोथाव मोनाखै नों जाबायना जायाखै आनिया जानो नागिरदों जाला नायलाय मोनसे जाबावनोसै आं जा गोथाव जादो रियानो मोनसे दोनांगौ खिन्थु मा मा खायसासुन ओं जानो हाथारालै बिदिखौ जों आपेलखौसो गोथाव मोनो नै आपेल बेगरखौ एसे मारबा खोट खोट अरनो बायो बेगरखौ मोजाङानो मोनदों खिन्थु एसे बोरैबा मेल'ल' मोनदोंना आं बिदि मोनजादों आं इमान गोथाव मोनाखै ड्रेगन फ्रुइटखौ रिया हरति स्कुल थांदों बेसेरा गोखैसो बियो आपेलानो माबा गोखैसो मा गोखै आपेलबालाय जानाय दासो न' सिंनिफ्राय ओंखारनो रोंदों इनि सासेया गोखैथार ना बबेनि आपेल गोखै डिब्रुगड़नि मैया लाबोदोंमोन डिब्रुगड़निफ्राय लाबोदोंमोन आरोना जों मैया बेफोरखौ गासिखौबो নাই যামেই এতিয়া মই इयाव जिरायदो माइनाया गुमैजोंसो बासदावखायो ভালে ना पपे বাঢ়ি আছে অকমান নৰ্মেলতে আছে কিন্তু তথাপি দৰৱ দিছে जिर दे बेखौ जिरनोसै ক'ত ৰুমত আছে না कमलायाबो गोखैबावसो नै कमला जानायनि অলপ পিছত যাম आयौ मेगनावनो আজি আজৰি হৈছে আৰু मा मा बेमार जाखो টিঙে বান্দুল আনিবলৈ যাওঁ তাকে
এই ছোৱালী থকা ৰুমটো পানী পৰি থাকে गोखैले जेबो गैया मालाय नाबो ना इमानखिनि ब्लाडफ्रा एसे डिउटि নাই আজি ब्लाडफ्रा एसे दं आरो ना बबेबा लेभेला मानसिया दुर्बल जाबायना एने लाजिनानै Ano siya? Hindi ka na. सक्ति दिमु लिहरदों माबा टेमा पाउडार बादि Mas hindi plano ni kuya ka sana siya. Hindi dia. 아 गोथाव Hindi dia. হিৰোয়ে কথা পাতিলে নি पप्पी बिले जानजो Pati na pati. पप्पी पप्पी দে এটা है लो ओइ কেলা ভিনে আইছে কমসে কম কিবা এটা লৈ আনিছে জঙাই আহিছে ভিনে আহিছে Nay mo itian hukuman pi. জানো बेदर बेदर जानो नागिरदों बेदर Tao. नै अमा बेदर जि बरिया जाखादोंलै जाना नायनि र' हाननानै नै बेखौ जाना नायनि जि गोलाव फैबाय माथो नै जानोसै अमाखौ नै जोगोनार दं ओरैबायदि गोथाव जादों ना गोथाव जादों बिथाङा बानायदों मामाया अमाखौ बिराद गोथाव जाखादों नै जागासिनो ओरैजाय पप्पी जों साब्रैजों जागासिनो आरो ना बोरै बेदरा बरिया गोथाव जाखादों नै सोरनि आखायाव